बेबाराव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि गोख्रों मावनानै दिन्थिनाय खामानि। बेबाराव रनजित बसुमतारी बिथाङा सरकारनि स्किमजों नङा, बेबाराव गावनि रांजोंनो गोबां मानि ओनसोलाव रायजो राजानि थांलाय फैलाय लामाखौ बानायनानै होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। 14 नं चिरां दुवार बियाबाव सरकारनि स्किमजों गोबां खामानि मावनायनि अनगायैबो गावनि रांजोंनो रायजो राजानि उसुबिदाखौ सुस्रांनो खामानि मावदों बिथां रनजित बसुमतारीया। लोगोसे गावनि रांजों मावनायजों गावबो खदाल लानानै लामा खोनायाव मुखुब बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। 14 नं चिरां दुवारनि गासै गंब्रै गामियाव सरकारनि स्किमनि अनगायैबो गावनि रांजों मावदों। रायजो राजानि हान्थिनाय दावबायनायाव हारा हास्ति जानायखौ नोजोर होनानै खामानि मावदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो इउपिपिएल सरकारा आथिखालाव मा मावदों आरो थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा माब्रै लेहेम खालामनानै खामानि मावबोदोंमोन बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि खुगानिफ्रायनो आबुङै खोनासंना लानि। जोङो जोंनि इउपिपिएल दोलोआ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आरो बिथोन बायदियै दिनै जोङो बे बियाबनिनो मोनब्रै प्राइमारिखौ खेबसेनो जोङो गंब्रै जिसिपि आरो 25टा ट्रेक्टर लानानै जोङो जेसेबां हायो मोनसे प्राइमारियाव जोङो प्राइमारिया जोबागौमानि प्राइमारिनि खामानिया जोबागौमानि जों खामानिखौ मावबाय थागोन। दिनै जोङो आखाइ होजेनबाय। थारमाने जोंनि थांखिया जादों गासिबो बियाबाव थानाय फिसा लामाफोर जायफ्रा हाब्रु दङ, फरायसा फरायसुलि फैनो उसुबिदा, बेफोरबायदि खामानिखौ जोङो आखाइनि हाबा हिसाबै मावनानै फोजोबनायनि थाखाय बेबस्था लादों। बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना लामा सामाखौ गासिबो सिगाङावनो मावजोब्बाय होननानै बुंदों सार। बिथांमोना जुदि सिगाङावनो मावजोब्बायब्ला जोङो दिनै 1200 किल'मिटार मावनो गोनां जानाय नङामोन आरो गोबां मावनो गोनां दंबायो। बेनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेनो फकास। मोनब्रै प्राइमारियावहाय दिनै जोङो गंब्रै जिसिपि आरो 25टा ट्रेक्टर लानानै जे खामानि मावगोन, होमब्ला बिपिएफआ मा मावबोदों मा मावबोआखै बेनो प्रमान। लोगोसे जोङो 1200 किल'मिटार ब्लेक टपिं आरो सिसि ब्लकखौ मावखांबाय आरो दा जोंनो 5000 crore नांबावगौ लामा बानायनो। जों अलरेडि हिसाब खालामजोब्बाय। मानोना बै समाव बिथांमोना हिसाब निकास खालामाखैमोन खोमा, ओंखायनो माखासे लिडारा ब्लाइन्डलि बाथ्राफोरखौ बुङो आरो गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ। आं बेफोर स्टेटमेन्टखौ होनो नागिरा, जों प्रेक्टिकेल जानानैसो देखायनो नागिरदों। जौगाथायनि हाबाफारि लादों बेनि प्रब्लेमाव हामना बुङो। ओरैनो जोङो जोंनि EM सारनि इनिसियेटिभआव बे खामानिया जाबाय थादों। जाय लामाफ्रा बिराद गाज्रि अबस्था, बे गाज्रि अबस्थानि बे लामाफोरखौ जास्ट माने रायजोफ्रा जाहाथे खस्थ' दा मोनथों, दा बेनि थाखायनो सरकारि सेंसन नङागारा माने सेन्ड ग्रेभेलिं खालामनानै हान्था मेलायाव जाहाथे सुबिदा जायो बेखिनिखौ खालामनायनि थाखाय जोंहा मानगोनां EM रनजित बसुमतारी बिथाङा बे हाबाफारिखौ लादों। बेखौ बाख्नायनांगोन। जोबोद मोजां मोनसे खामानि जादों। दिनै माने आस्राबारि, देवस्रि, जों कंग्रिं, बेबायदि जायगाफ्राव दिनै खालामबाय थादों। दा मोनबेसे प्राइमारि दं, बे गासिबो प्राइमारिफ्राव 10टा प्राइमारि दं। बे 10टा प्राइमारियावबो बे खामानिखौ दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दा आं आसा खालामदों बेनि गेजेरजों जोंनि गुबुन प्राइमारिनि सिङाव, गुबुन BCDCनि सिङाव जेखिनि गाज्रि अबस्थानि लामाफोर दङ, फिसा लामाफोर, बै लामाफ्रा नैबे इनिसियेटिभनि गेजेरजों बेयो मोजां जागोन, मावफुंजागोन, सेन्ड ग्रेभेलिं जाजोबगोन, बेखिनि फोथायनाय